दारकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 20थि बाथौ गोथार सान आरो 5थि दारकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि सावरायमेल लोगोसे सानजा बाक्सा जिल्लानि 12थि बोसोरारि सावरायमेल बे दारकुसि गोथार थानसालिनि लांगोनायाव लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बे गासैबो नुथायखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ आं खावलायदों आरो जों बे समाव दङ दारकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा सावरायमेल सानबानि हाबाफारिजों खुंना लानाय सावरायमेलनि बानजाय आफादनि दैदेनगिरि एबा गाहाय नेहाथारि मानगोनां बिजय चन्द्र बर' बिथाङा जोंजों दं जों दान्दिसे गाहाय नेहाथारि बिजय चन्द्र बर'निफ्राय जों बाथ्रा लानो नागिरदों गिबियाव नोंथांखौ जों बरायनाय थाबाय बाथौ बिबुंथि जानानै सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि सावरायमेल बाथौ गोथार सान आरो 5थि बोसोरारि दारकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सावरायमेल बे मोनफ्रोमबो हाबाफारिया बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै बे मोनफ्रोमबो हाबाफारिनि जा जाफुबाय थानाय थासारिजों लोगोसे बे बेसेबांखिनि थान्दै आरो सिबियारिफ्रा बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियाव जिहेतु सानबानि थाखाय खुंनो लादों नोंथांमोना बेहाय गेदेमा आलासि हिसाबै सोर फैनो हागोन आरो नोंथांमोना बानजाय आफादनि जानो बेसेबांखिनि प्रस्तुति जानो हादों नोंथांखौ फोरमायनो थाखाय जोङो बाथौ बिबुंथि जानानै खावलायनाय थाबाय गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय नोंथांमोननि बाथौ बिबुंसारनि गासै मेम्बारफोरखौ आङो गिबियावनो बरायनानै लाबाय दा नोंथांमोननि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो आङो गासै रायजो राजानिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोना लाबाय दा जोङो नैबे बोसोराव दारकुसि आन्सलिक बाथौ गौथुमनि जा आन्सलिक हिसाबै बोसोरै खुंबाय थानाय बेवहाय जोङो गिबियै एबार माने सानजा बाक्सा जिल्ला बाथौ गौथुमनि बे बोसोरसालिया जुथुम्माखौ खुंनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बुंनांगोन एबार माने मोनसे भाग्यशालि जोंनि बर' हारिनि थाखायबो मोनसे मोजां दिन एबार दा बेखायनो आङो स्पेसियेलि एबारनि मोनसे खुंथायखौ बे बिबानखौ आरसिनि बिबानखौ बानस'नो मोननानै आङो जोबोद गोजोननाय आरो खुसि मोन्दों दा बेखौ आं गिबियावनो फोरमायबाय लोगोसे जोङो एबार बे सानजा बाक्सा जिल्ला बाथौ गौथुमनि बे हाबाफारिजों गासै आन्सलिकनि जों लाबजों सानबानि हाबाफारिखौ लानाय जादों दा बेवहाय जोङो बाथौ गौथुमनि सावरायमेल बा डेलिगेट बा अपेन मिटिं बेनि अनगायैबो जोङो मोनसे कालचारेल हारिमुवारि हानजा सुरनायबो दङ बेनि अनगायैबो जोंहा फरायसाफोरनि थाखाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखायबो गेलेनाय बारनाय बा मेथाइ खननाय बा माने थुनलाइयारि बादायनाय बे गासैबो इभेन्टफोरखौ लानाय जादों मानो होनबा जोंहा मा होनना बुङो बे फरायसानि बा सोलोंथायारि बिथिङावबो जोङो दावगाहोनायनि थाखाय बे गासै सांग्रांथि लाबोनाय आरो जोंनि आर'ज हानजानि थाखायबो माने मोनसे सावरायमेल दौरिफोरनिबो सावरायमेल गासै इभेन्टआवनो लादों बेफोरो सांग्रांथि लोगोसे फोसाबनायनि थाखाय दा बे गासै इभेन्टखौबो जोङो गासै माने हाबाफारिखौ 5 साननि थाखाय हाबाफारि लादों गोलाव सम दा बेवहाय बाजेटनि थाखायबो जेखिनि नांगौ जोङो रायजो राजानि मदद हेफाजाबजोंनो खुंनो थाखाय थियारि दा जोङो प्रस्तुतिया जोङो जाबाय कमप्लिटलि दा बे सानजा बाक्सा जिल्लानि बे थान्दैफोराबो जोंहा 31 जानुवारि आरो अखानायैहाय 1 फेब्रुवारि खालि अपेन मिटिं जागोन बे डेलिगेटआव बिथांमोना फैनानै जाहाथे गाजा गोमजायै मोजाङै मोजां बाहागो लाफैनो हायो बेखौ जोङो फोरमायबाय आरो वेलकाम खालामबाय बिथांमोना फैनानै बिथांमोननि गासै हाबाफारिफोरखौ मावफुंनो हागोन थानाय जोंनाय गासै बेबस्थाफोरखौ जोङो जोथोन लानो थाखाय थियारि बानजाय आफादनिफ्राय जोंनि रायजो राजा गासैबो मदद हेफाजाब होदों दा बेयाव बिथांमोनखौ जोङो इउटुब चेनेलनि गेजेरजों खुलुमनाय सिबिनायजों लोगोसेनो वेलकाम खालामबाय फैनानै जाहाथे बिथांमोननि गासै सावरायनांगौ आयदा मेल मिटिं गासैखौबो खालामफैनो हागोन लोगोसे बेवहाय जोङो अपेन मिटिङाव आलासि हिसाबै दङ मेल बेखेवगिरि हिसाबै मन्त्रि भबेश कलिता बिथां लोगोसे बेवहाय MP बिश्वजित दैमारी बिथाङा गाहाय आलासि बेनिफ्राय थि बुंथिगिरि हिसाबै कृष्णकान्त बर' बारग' गाहाय फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुमनि अनसुमै बर' बुंथिगिरि दुलाराय बाथौ गौथुम बिदिनो बे ओनसोलनि
गासै माने जोंनि मेलेमजिबि गेदेमा माने GM बिथाङानो जोंनि गयबारि समस्तिनि बारग' जिथु EM देबेन बर' बिथाङानो नैबे बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि बिनिफ्राय आङो दा बिजय चन्द्र बर' हिसाबै आंनि जानाखि मा होनना बुङो बे गाहाय नेहाथारिनि बिबानखौ बानस'नानै जिखिनि मावनांगौ बेखौ मावबाय आरो रायजो राजाफोरनि मदद हेफाजाबाव जोङो देरहासार जानो हादों होननानै आं आसा फारिबाय आरो बयखौबो वेलकाम खालामनानै आंनि बुंनायखौ सुंद' बिबुंथिनि सायाव फोजोबबाय। साबायखर थांबाय बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि बिजय चन्द्र बर'आ जोंनि बाथौ बिबुंसारनि गेजेरजों गावसोरनि माखासे बानजानि गोनां खामानि आरो माखासे हाबाफारिनि गेजेरजों जाय गाहाय आलासि फैगोन बिथांमोननि खोथाखौ फोरमायबाय आरो हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि बिथांमोना लाहार फाहार लादों थुनलाइयारि बादायनाय हारिमुवारि हानजा सुरनाय बेबायदिनो गेलेमु आयदानि सायाव गोबां बाथ्रा फोसावनायनि थाखाय जों बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि मानगोन बिजय चन्द्र बर'निसिम जों बाथौ बिबुंसारनि गोजोन हामलायनाय जासिनानै जोंनि सावरायनाय